आलादा रायजो बिनायनि बे दाबियाथ' बहुत सिगांनि दाबि आरो बे दाबिया फुलफिल जायाखै बेखायनो जोङो भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननिफ्राय बेखौ जोङो दाबिखौ लाबोफिनबाय अलरेडि मेम'रेन्डाम गथायबाय जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनोबो आरो जोङो आनसलिक कमिटि दादों माने डिस्ट्रिक्ट कमिटिबो दाना लाजोब्बाय जोङो मेल खुंगासिनो दङ आरो जोङो बावैनो जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जोङो लोगो हमहैगोन मेम'रेन्डाम हैगोन जोङो धरनाबो खालामहैगोन आरो बिनि सिगाङाव जों दाखालि काजलगावआवबो जोङो माबाबाय जों कनभेन्सन लाखांबाय बेवहाय जोङो गोबां जोंनि संगठनफोरनिबो जोङो सहयोग मोनबाय आरो बेनिफ्राय जोंहा क'क्राझाराव आरोबाव मास गेदारिं मोनसे प्रग्राम दंबावो बे बड'लेण्ड सोमावसारनाय बा दाबिखौ लानानैनो बेनि अनगायैबो जोंहा दा आनसलिक मबिलाइजेसन प्रग्रामा जाबाय थागोन डिस्ट्रिक्ट लेभेल मबिलाइजेसना जाबाय थागोन दा मथा मथि आन्दलना जोंहा स्टार्ट जाबाय दा बे आन्दलनखौ मा राहायै खालामगोन नोंथांमोना दा बे आन्दलनखौ जोङो गोदो जोंहाथ' आन्दलना माने नन भायलेन्ट डेम'क्रेटिक पिसफुल मेथडमोन उपेन्द्र नाथ ब्रह्मनि दैदेननाय अल बड' स्टुडेन्टस इउनियननि जिथु दाबि बे गणतान्त्रिक भाबै बे बड'लेण्ड रायजोखौ सृष्टि खालामनांगौ बा जोङो आन्दलनखौ खालामगोन बेमोन माने गान्धीजिनि मेथड जुदि डु अर डाइ होननाय जों मोनसे स्ल'गानखौ लादोंब्लाबो बे जाहैबाय जोंनि माने माबा जाहैबाय बे जोंनि मट' माने जोङो बड'लेण्ड रायजोखौ मोननो थाखाय जोङो माने नांगौबा जोङो जिउ बावगोन जिउखौ दान होगोन जों सेक्रिफाइस खालामगोन जेसेबां आन्दलन खालामगोन जों खालामगोन थेवब्लाबो जोङो बड'लेण्डखौ सोरजिगोन बे जोंनि मट'मोन आरो दासिमहाय बे बर' रायजो बिनायावहाय गोबां बर'नि माहारि आफादफोर दङ होनना जों मिथियो बिनिनो सोर नोंथांमोनखौ मदद होखो दासिम जोङो ओरैनो जोंहा थांखि लाखानाय दङ जोंनि सेन्ट्रेल कमिटियाव जोङो गुबुन आफाद संगठनफोरजों जोङो सावरायगोन लोगो हमगोन खिन्थु बेखौ जोङो फर्मेल बिदि महर होनाय जाथ'वाखै सोर संगठनखौ जोङो लोगो हमगोन खिन्थु जोङो एखेबारे पलिटिकेल पार्टिनिफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां जोंनि माहारियारि आफादफोर दङ जों गासैबोजोंबो जों सावरायगोन आरो अलरेडि जोङो साहित्य सभानिफ्राय जोङो मदद मोनबाय बा बनसुनिफ्राय जोङो मदद मोननो हादों आरो बेनिफ्राय जोंहा आइजो आफादनिफ्राय जोङो मददखौ मोननो हादों आरो बिब्दिनो अन्यान्य संगठनफ्रा जोंखौ दा मदद होगासिनो दङ खिन्थु जोङो बिथांमोनजों जोङो गासैजोंबो जगाजग खालामजोबनो हायाखै जगाजग खालामनो हायोब्ला बिथांमोना जोंजों फैगोन जोंखौ मदद होगोन जोंहा फोथायनाय दङ आरो बे मददखौ मोनोब्ला जों जयै जोङो मोनसे प्लेटफर्माव ज' जानानै जोङो सोमावसारनायखौ दैदेनलांनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ सरकारजों माबाफोर सुबिदा जागोन नामा राजखान्थि हान्जा सोरबा राजखान्थि हान्जा नोंथांखौ मदद होगोन नामा राजखान्थि हान्जाया जोंखौ थोंजोङै मदद होआबो जानो हागौ नाथाय जोङो बिथांमोनखौ खावलायगोन जे जोंनि दाबिया जिहेतु गोदो बड'लेण्डमोन आलादा रायजो सोरजिनायसोमोन आरो बे दाबिजों बे आन्दलनजों बड'लेण्डजों बयबो माने रिलेटेड बयहाबो सम्पर्क दङ दानि जितु खुंथाय जितु गोहो दङ बा माबा दङ बेवहाय पार्टि बिथांमोनाबो गोदो आन्दलन खालामनायमोन बड'लेण्डनि थाखायनो नांबोनायमोन खिन्थु जोङो बे काउन्सिलखौ लाथ'दों बेखौ जों एक्सपेरिमेन्टेल बेसिसाव नायनि बेजों डेभेलप जानाय जाया जोंहा माबाया रैखाथिया फैगोन ना फैया बेजों जोंनि सिनायथिया बेजों माबानो हायो ना हाया गोदोर जानो हागोन ना हाया बेखौ जोङो प्रमान नायथ'नो थाखायसो बे काउन्सिलखौ जों लाथ'दोंमोन 6 सिडिउलखौ जोङो मोनदोंमोन दा बियो अलरेडि प्राय 20 इयार्स बे माने बारलांबाय दा 20 बोसोराव जोङो जा एक्सपिरियेन्स खालामबाय जि जोङो बुजिना मोनबाय बे जोंनि थाखाय थोजासे नङा जेब्लासिमहालागै जोंनि आखायाव ल' एन्ड अर्डार पुलिस एडमिनिस्ट्रेसन हम डिपार्टमेन्ट आरो बेनिफ्राय फाइनान्सियेल पावारा फैया अब्लासिमहालागै जोंनि बे काउन्सिला थोजासे नङा आरो गोसोबायदि खामानि मावनो हानाय नङा